गावसोरखौ एक्स एनडिपि होनना बुंना लादों आरो बिथांमोना थारमाने ओरैबायदि दा स्टेटनिफ्राय जोंहा 2 लाख मोननांगौ दंमोन खिन्थु बे जिनिसखौ जों दासिमबो मोनाखै बेखौ बुंनानै बिथांमोनहा फैसा खांदों 2 लाख मोनगोन नोंथांमोनाबो डकुमेन्टसखौ हरनांगौ होननानै खुलुमबाय जे दिनै बे जोंनि सेरफांगुरियाव जेनेबा जोंनि मिडियाखौ जों लिंहरदों खारना जाहैबाय दा मोनसे जोंनि नैबे बिटिसिआव मोनसे दुंहाव मोनसे माखासे घटनाफोर जादों जेनेबा ओरैबायदि जेनेबा सोरबा सासे मानसिखौ बे मानसिनि नामखौ गायनानै गुन गायनानै माने थाखा खांलाबायनाय बे जायगाया जोंनि इन क'क्राझारावनो जादों जाहाथे बुंनो थाङोब्ला जोंनाव गोबां माने बेबायदिनो जागासिनो दं फैसा खांब्लंनाय फैसा लानाय डकुमेन्टस लानाय माने बिदिनो सार्टिफिकेट लानाय साख्रि होगोन होननानै लानाय बेबायदि जागासिनो दं आरो माखासे एक्स एनडिपि होननानै गावसोरखौनो बुंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दं खिन्थु जोंनि एक्स एनडिपिनिफ्राय एक्स एनडिपिआथ' जोब्बाय एक्स एनडिपि हिसाबैल' दङ दा जोंनि एक्स एनडिपिआ बुंनो थाङोब्ला गैया बायदियानो दा जाहैबाय जाहाथे दा ओरैबायदि खालामदों माखासे गसाइगावनि साथाम साब्रै मानसिफ्रा ओरैबायदि खालामदों जिहेथु माने मोनसे डकुमेन्टस लादों आरो बिसिनिफ्राय आइडि कार्ड लादों पान कार्ड लादों गासैखौबो लानानै गावसिनाव मोनसे जेनेबा फैसानि बिनिमयै बिसोरो दा लागासिनो दं दा एक्सुवेलि बेबायदि खुनु माबा गैला रिजन गैला थारमाने मानो रिजन गैला एक्स एनडिपिआ जोबखाबाय आरो जिहेथु एक्स एनडिपिआ मोननांगौ दंबावोमोन माखासे जेनेबा रिहेबिलिटेसन दं बेखौ मोनगोन सरकारनाव जोंनाव डकुमेन्टसा दंखाजोबो आरो बिनिफ्राय मार्टियासफोरनि दङ बेखौ जों मोनगोन आरो बेखौ जोङो दासिमबो गभर्नमेन्टखौ जोङो प्रेसार बा नारसिनगासिनो दा बेनो जिहेथु दिनै जेनेबा सापस आं सिलाया खुनु दिन मालाबाबो सोरखौबाबो बा सोरखौबा थिनाखै आं आरो आं बेबायदि माने फैसा थाखायाव आं खुनु लब गैया आरो आङो बुंनो थाङोब्ला खुनु दिन मानसिफोरखौ सोरखौबा फैसा कालेक्ट खालामनांगौ बा जेन'बा एक्स एनडिपिफोरनि थाखाय माबा मोनसे डकुमेन्टस गोदान लानांगौ आं बे खोथाखौ मालाबाबो बुङाखै आरो आं बेवहाय दिनैनि निउस मिडियाजों आं बुंनो सानो जोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे सोरबा बिथांमोननि जिहेतु माने बे खोथा बुंनायाव जुदि बिथांमोना गलिया जाहाथे जेन'बा सोरनिबा डकुमेन्टस बिनाय सोरनिबा माबा साख्रि होगोन माबा मोनसे सुबिदा मोनगोन बुंनानै जुदि फैसा थाखाफोरखौ हरनो नाङा आरो बेनि थाखाय जाय हरग्राफ्रासो जों बेखौ बुंनो हायो जाय हरग्रा बिथांमोना गोरोन्थि जागोन खिन्थु बिथांमोना बे फैसाखौ खुनु दिन बाहाया जे जोङो दा बुजिदों बा मिथिदों जाहाथे माने बिथांमोना जुदि गावसोरखौनो एक्स एनडिपि होननानै गोदान मोनसे जिहेथु माने डकुमेन्टस बिलाबायनाय सार्टिफिकेट होलाबायनाय बिदि खालामोब्ला गावसोरनि नामखौ मानो डिक्लेयार खालामनानै लानो हायाखै आरो गावसोर मानो बुंनानै जेनेबा बिथांमोन रायजो राजाखौ कनभिन्स खालामनो हायाखै दिनै बालायनि नामखौ लानानै बा सिला बसुमतारी बा बिसुदेबनि नामखौ लानानै बेबायदि बुंनायाथ' बिराद दुखुनांथाव जादों आरो आं बे जिनिसखौ
एक्सुवेलि एसे सिगांनिफ्रायनो आं खोनाबाय थाखादों आरो जोङो खोनाब्लाबो नंगौना नङा जों सानबाय थादोंमोन सोर पार्टिया मावदों सोरबा गोदान पार्टि जादों नामा जों बे खोथाखौ सिन्था खालामदोंमोन खिन्थु नाथाय बे खोथाया दा लासै लासैनो प्रुफ जानायाव जों बुजिनो हाबाय माने इन्टियार चिरां क'क्राझार बेवहाय फैसा खांबांबाय थादों आरो बे रिपर्टआ फैबाय थादों आरो बे रिपर्टआ आंनिसिम गोबां माने समाव जेनेबा आंनाव फन हरदों सेंग्राफ्रा बे फन हरनायाव बिथांमोना बुंदों सारा सोरखौबा फैसा खांहोदों नामा डकुमेन्टस लादों नामा आरो डकुमेन्टस माने पेन कार्ड आधार कार्ड बेफोरखौ लादों नामा माबा साख्रि मोनगोन नामा बा माबा मोनसे जों सुबिदा मोनगोन नामा बेबादि सोंहरो आं बुंबाय आंथ' आसरित मोनदों बे समाव आं बुङो जेन'बा आंथ' कुनुदिन आं बे खोथाखौ मिथिफेराखै दिनैसिम आरो जोङो जिहेथु जोङो खामानिखौ मावनोब्ला बा जोङो सापस जों दा लिडार हिसाबै जोङो एसेब्लाबो जोंखौ हमनो हायो जेनेबा जाय माने मानसिफ्रा जेनेबा फैसानि बेलायाव बा माबा मोनसेनि बेलायाव नांगौब्ला जेनेबा बै बिथांमोनखौ जों थिना आरो जों बैसोरखौ जों थिना आरो जोंहा बेवहाय सोरबा हरनायनि बाथ्रा गैया जोङो दासिमबो स्पेसियेलि जों हाग्रामा सारखौबो जों लोगो हमदों आरो हाग्रामा सारनिसिम आङो मेम'रेन्डाम होदों आरो दिनै बे खोथाखौ बिथाङा सिन्था खालामगोन आं बे खोथाखौ सानदों आरो जोंनि बेफोरो माखासे पलिटिकेलिसो थांनो गोनां जादों आरो जों पलिटिकेलि थांनो हायाब्ला जोंनि माखासे जेलाव थानायफ्राबो बेबादि अबस्थायाव फैगोन आरो आं बारा गोलावखौ बुंला जाहाथे आङो माने आं बेखौनो बुङो जिहेथु नैबे खांनाय जायगाखौ एसे बुंनो नागिरदों दागगारि दङ लालबिथि दङ पर्बजरा दं सरलपारा दङ बिसमुरि दङ कारिगाव दङ सराइबिल दं रायमना दङ आरो खौसि बाजार खासियाबारि दं दा बे जायगायाव इन्टियार बिथांमोना खांदों अब्ला बै दुखुथिया जोंनि रायजो राजाफोर बिथांमोना बिदि फैसा हरनांगौब्ला आरो बिदि फैसा खांजायोब्ला बिथांमोनाथ' आसा थागोन ना माबा मोनसे बा सापस जोंखौसो बुजियो जोंखौसो सिनायो एक्स एनडिपिनि लिडार सिलामोन दा जोंखौसो मोनसे गाज्रि मोनसे इमसन बे माबाखौ जोंनाव फुनख्लिनो नागिरदों आरो दा बेनो जेन'बा आं बेखौनो बुंबाय जाहाथे बे जिथु फैसा खांनाय डकुमेन्टस लानाय बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो गोजानाव थायाब्ला बिनि एगेन्स्टआव जोंबो सिन्था खालामनो गोनां जागोन आरो आङो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जाहाथे आननेसेसारि जाहाथे जायखिजाया माने सुबुङानो रायजोफ्रानो जाहाथे बेबायदि आननन मानसि नङा होमबा सिनायनो मोनै आननन मानसिखौ बिथांमोना जाहाथे बेबादि फैसा थाखाखौ हरनाङा आरो माखासे डकुमेन्टसखौ हरनाङा आं बेखिनिखौ खोथाखौ बुंबाय दा बिथांमोना जुदि फैसा खांनायखौ जुदि बन्द' खालामथाराब्ला बेयो मोनसे जोंबो सिन्था खालामनो गोनां जागोन जोङो बेखौ आयेननि लामाजों जों थांनांगोन आरो बेखौ अलरेडि गभर्नमेन्टनि मानसिया दा मिथिखानानै दं आं बे खोथाखौ बुंबाय थारमाने बुस्थुआ बेनो जाहैबाय गावसोरखौ एक्स एनडिपि होनना बुंना लागोन आरो बिथांमोना थारमाने ओरैबायदि दा स्टेटनिफ्राय जोंहा 2 लाख मोननांगौ दंमोन खिन्थु बे जिनिसखौ जों दासिमबो मोनाखै बेखौ बुंनानै बिथांमोनहा फैसा खांदों 2 लाख मोनगोन नोंथांमोनाबो डकुमेन्टसखौ हरनांगौ होननानै बेनो जेन'बा 2 लाख थाखा मोननांगौखौ अलरेडि माने एनडिबि
एनडिबिआ जोङो जेनेबा जोंनि एक्स जानानै दङ जोङो दा जों एक्स जाबाय दा बेखौ गभर्नमेन्टआ बुंदों 2 लाख थाखाखौ मोनगोन होनना बुंदों खिन्थु दासिमबो होआखै खिन्थु मोननाय मोनैया जाहाथे माने गभर्नमेन्टजोंसो जों फाइट खालामनांगौ गभर्नमेन्टजोंसो जोङो सावरायनांगौ गभर्नमेन्टजोंसो जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ होनानै जोङो खावलायनांगौ जाहाथे जोङो बेवहायनो बुंनो सानो जाहाथे जाय जे जोंनि मानसिफ्रा अलरेडि माने गभर्नमेन्टआव जोंनि डकुमेन्टसफ्रा दंखाजोबो अलरेडि आरो बिथांमोना मोनगोन मोननांगौब्ला नङा होमबा आरो अलरेडि जोंनि डकुमेन्टसआ गभर्नमेन्टआव दङ आरो गभर्नमेन्टआ बै डकुमेन्टसजोंसो जोंनो माखासे रिहेबिलिटेसनखौ होगोन आरो जे माखासे मोननांगौ दं बे सुबिदाखौ होगोन 2 लाख थाखा मोननांगौ होननानै जिहेथु बिथांमोना डकुमेन्टस लालाबायदों आरो माखासे जोंनि एक्स एनडिबिफोरनि सायावबो माखासे खोथा बुंथिंलाबायदों खिन्थु बिथाङा सोर बिथाङा 2 लाख होनो हानायनि मा केपासिटि दं आरो बिथांमोना एक्सुवेलि गावसोरो एक्स एनडिबिनि मानसि नंगौना नङा बिनि खोथाखौबो जों साननो गोनां आरो जोंनि एक्स एनडिबिफ्रा मालाबाबो सोरनिबा थुख्लायनायाव सोरनिबा बुंनायाव जाहाथे डकुमेन्टस हरा जाहाथे फैसा हरा आं बेनि थाखाय गासैबो एक्स एनडिबिनि मानसिफोरखौ बा जोंनि बिथांमोनखौ जोंनि कमरेड्सफोरखौ आं खावलायहरबाय